दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जाबाय गोदो गोदाय ब्रिटिशआ दानानै गालांनाय आईपीसी, सीआरपीसी आरो आईईए बे मोनथाम एक्टखौ थाबैनो भारतआव सोलायनाय जासिगोन एबा गोदानै बे एक्टफोरखौ दाफुंनाय जासिगोन। बे नियमफोरखौ सोलायनानै ब्रिटिशआ जोंनि भारत हादरखौ जेब्ला गावसोर सालायदोंमोन बे समाव दानानै दोननाय बे एक्ट जोंनि भारत हादरनि मानसिफोरखौ गादबनानै दोननो थाखाय जे आयेनफोरखौ बाहायदोंमोन बे आयेनफोरखौ थाबैनो बोखारनाय जासिगोन। 2 नम्बराव दङ भारत हादरनि एबा एसिया हादरनि बयनिफ्राय गोनांसिन व्यक्तिनि हिन्जावनि मबाइलनि दाम आरो मा मबाइलखौ बाहायो बेनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थागोन। लोगोसे जों गोदो उन्दैयाव साननाय दैजों खारग्रा गारिया ओंखारगोन ना ओंखारा एबा गारिया दैजों खारनाय मोनबा साननाय खोथाया मोगथाङाव महर मोनबाय। बे मोनथाम पइन्टखौ लानानै आं दिनै नोंथांमोननो फोरमायनायजों लोगोसे दिन्थिना होनो नागिरदों। रायजोफोर, गोदो ब्रिटिशआ जोंनि भारत हादरखौ 200 बोसोर सालायदोंमोन। बाहाय भारत हादरनि मानसिफोरखौ गोबां रोखोमनि अयनाय अत्याचार खालामदोंमोन एबा गादबनानै दोनदोंमोन गावसिनि किसुमान आयेनजों। बे आयेन बेबस्थाखौ दा भारत सरकारजों लोगोसे बे संबिधाननि किसुमान नियम नीति एक्टफोरखौ थाबैनो बोखारनाय जासिगोन होननानै मोनथिनो मोननाय जादों। बेनि गेजेराव दङ आईपीसी, इन्डियान पेनाल कोड, बियो 1860 ब्रिटिशआ दाना गालांनाय, सीआरपीसी लोगोसे आईईए इन्डियान एविडेंस एक्ट, बियो दाजादोंमोन 1872। दा बे आयेनफोरखौ गोदानै सोलाय सोल' खालामनानै दाफुंनो थाखाय साखाफारा जानायजों लोगोसे हयथ' थाबैनो जोंनि भारत हादराव बियो दाजासिगोन। बाहाय मोननैसो पइन्टखौल' आं खोन्थालांसै। जाय बिथांमोना दिनै मरेल पुलिसिं अर्थात ज'यै सोरबा व्यक्तिखौ बुनाय बेफोरबादि जाथायाव जुदि हमनानै दायनिगिरि जायोबा बिथांनि साजाया 20 बोसोर बा 30 बोसोर जानो हागौ। बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनै गें रेप अर्थात उन्दै बैसोनि हिन्जावसाफोरखौ दिनै जिनाहारि खालामनाय बेफोरबादिखौ जिउ फोजोबनाय साजाबो होनायनि मोनसे एक्ट फैनो हासिगौ। रायजोफोर बेफोरबादिया जुदि फैयोबा आंनि थाखायबाथ' बिराद मोजांखौनो सानो। दा रायजोफ्रा मा सानो? जोंनि समाजाव, जोंनि भारत हादराव, जोंनि खाथि खालायाव, जोंनि आसामाव जिफोरबादि जाथाय जागासिनो दं बेफोरबादि आयेन बेबस्थाया आंनिबाथ' थाबैनो फैनांसिगौ। रायजो राजाफ्रा मा सानो? बेजों लोगोसे 2 नम्बराव दङ भारत हादर आरो एसिया हादरनि बयनिफ्राय गोनांसिन व्यक्तियानो जाबाय मुकेश आम्बानी। बिथांनि हिन्जावानो जाबाय नीता आम्बानी। बिथांनि आखायाव गोबां रोखोमनि सम दिनै दामि दामि बुस्थुफोरखौ नोंथांमोना नुबोबाय थादों एबा खोनाबोबाय थादों। मा बाहायो एथ' दामनि उमुक थुमुक। नाथाय नैबे मोनसेखौ आं नोंथांमोननो दिनै खोन्थानो नागिरदों। मबाइलाथ' बयबो बाहायो। आइफन दं, गोबां दामनि 2 लाख, 2.5 लाख, 3 लाख, बिदिनो 5 लाख पर्यन्त खोनायो। नाथाय बिथांनि हिन्जावा मा बेसेबां दामनि मबाइलखौ लायो बेखौ आं नोंथांमोननो दिनै खोन्थानोसै। मुकेश आम्बानीनि हिन्जाव नीता आम्बानीया बाहायनाय मबाइला जाबाय आइफन 6 गोदानै महर होफिननानै बेखौ बानायदों। बेनो जाबाय फेल्कन सुपारनोवा आइफन 6। दा बेनि बेसेना जाहैबाय आमेरिकान US डलारजों जुदि लायोबा $48.5 मिलियन। जोंनि भारत हादरनियाव बेनि बेसेना जाहैगोन गासै 395 करोड़। होमबा रायजोफोर, बेखौ जोङो सिमाङावबो साननो हाया। जाय बिथाङा लायो बियो बिथांनि आखायावनो साजिगोन आरो सोरबा जों बादियाथ' बेफोरखौ सिमां नुनायजों लोगोसे लानाय आसाखौ मालाबा खालामनायानो गाहामखा। जायखिया रायजोफोरनो मोनथिनो थाखाय खोन्थाबाय। बेजों लोगोसे 3 नम्बराव दङ जों गोदो उन्दैयाव सानदोंमोन दैजोंबो खारनाय गारि ओंखारनाय मोनबा हामगौमोनलै। नाथाय बियो मोगथाङाव महर मोनबाय। रायजोफोर, सानसे सिगां जोंनि आसामावनो, गुबुनाव नङा, हाइड्रजेन बास माने दैजों खारग्रा बास टेस्ट खालामबाय। जेबो पेट्रल डिजेल नाङा,
कारेन्टजोंबो चार्ज खालामनाङा बाहाय मोनसे मेसिन दङ खालि बाहाय दैनि द्राम दङ बाहाय दैल' होनांगौ दैयाव बे मेसिना दैया जाबाय H2O बाहाय हाइड्रोजेन आरो अक्सिजेन थायो बे हाइड्रोजेनखौ प्रसेसिं खालामनानै बे हाइड्रोजेनजोंनो बे बासआ खारगोन बे बासआ मैया सानसे सिगां काजिरङा टु जरहाट जरहाट टु दुलियाजानसिम टेस्ट खालामदों हयथ' रायजोफोर बयबो गोदो उन्दैयाव गोबाङानो सानदोंमोन दैजों खारनाय गारि ओंखारबा हामगौमोन दाथ' पेट्रल डिजेलजों लोगोसे चार्ज खालामना खारनाय गारिबो ओंखारबाय नाथाय नैबे दैनि गारिया जुदि जायोबा बयनिबो थाखाय साबसिन आरो सुबिदासिन जागोन होननानै आं सानदों रायजोफ्रा कमेन्ट खालामदो आं भिडिअनि गेजेरजोंनो बे बासफोरखौबो दिन्थिलांखादों नोंथांमोनहा नुबाय जानो हागौ बेनो जाबाय हाइड्रोजेन फिउल बास हाइड्रोजेनजों खारग्रा बास बाहाय फिउल हिसाबै पेट्रल डिजेलनि जेबो दरकार गैया एबा कारेन्ट चार्जबो होनो दरकार गैया खालि दैनि थाखाय मोनसे द्राम दं बे दै होबानो बे गारिया खारगोन दा दिनैनि भिडिअखौ नायना रायजोफ्रा मोजां मोनदों गाज्रि मोनदों कमेन्ट खालामबानो जाबाय आङो भिडिअखौ एसेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों